सिगांथारावनो आं बयनिसिमबो आंनि गोजोननायखौ जासिहरग्रोदों नोंथां फंबायमोना नोंथांनि समनि रादाब एटलिस्ट जोङो जे दिनैनि 65थि बार्थडे सेलिब्रेसन रन्जन दैमारि फाउन्डार अफ एनडिएफबि दा जोङो बयबो बेखौ बिभिन्न अल आसामाव डिस्ट्रिक्ट वाइजहाय सेलिब्रेसन खालामनो जों खाबु मोनदों। आं सानो बे मोनसे प्रिभिलेजखौ जोङो जे बे आमथेखा पुर्निमा गेवलां फोथाराव दिनै गोसोखांनायनि नामाव जे खाबु मोनदों रायजो राजाजों लोगोसे जों जेसेबांनाखि एक्स एनडिएफबि वर्कारफोर बाख्नायनांगोन आरो जोङो लाखि जे जोङो साफा साफा इच एन्ड एभ्रि मेम्बार रन्जन दैमारि सारा जुदि 1986आव 3 अक्ट'बराव BDSF बे मुंखौ गायसनामोनब्ला दिनैनि दिनावहाय जोङो 65थि बार्थडे सेलिब्रेसनखौबो जों खुंफुंनो बा बेखौ गोसोखांनायनि नामाव जों साफा साफा मेम्बार जानानै दिनै गोसोखांनो मोनदों। बेयो बाख्नायथाव आरो दिनै मोनसे बेखौनो बुंगोन रन्जन दैमारि सारा जुदि एनडिएफबिखौ बे फर्म खालामनाय नङामोनबा बिनि दैदेननाय बिनि नेतृत्वआव जुदि जोङो सारनि एबसेन्सआव जुदि जोङो दिनै जे जों गोबाव बोसोर सारजों थाफाबोबाय आरो जोङो जे एनडिएफबि होननानै गावखौ जे बुंना लानो हादों बियो बाख्नायथाव आरो बेखौ गनायदों बयबो। बेखायनो आङो बुंनो नागिरदों जे जोङो लाखि सारखौ जों गोसोखांदों आरो सारा दिनै मा जाहोनाव बिथाङा जोंजों लोगोसे गैया आसा खालामदों बिथाङा थाबैनो जोंखौ लोगो मोनगोन आरो बेजों लोगोसे नैबे आमथेखानि ओनसोलनि मानसिफ्रा जे सारनि नामखौ दिनै गोसोखांनायनि नामाव जे बेयाव फोथाराव जे जोङो बेखौ गोसोखांनायनि नामाव जे बेयाव मोनसे फिसा प्रग्राम लादोंमोन बेयो मोजाङैनो जाफुंनानै थांबाय। दा आं सानो फैबाय थानाय समाव सारा थाबैनो जोंखौ लोगो मोनगोन आरो जाखिनि प्रसेसआव दङ मावगासिनो जोंनिफ्रायबो नाजादों आरो नाजालांबाय थागोन। बेबायदिनो जेसेबांसिम सारा रायजो राजा दं जोंबो दङ बिथांनि बेबायदि बार्थडे सेलिब्रेसनखौ जोङो फालिलांबाय थानो मोनथों बेखिनिखौ आं दिनै बुङो। पर्बतजरा जिल्ला आफाद इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि बिथांमोनहा जोंखौ लिंहरदों। ट्राइबेल संघ आफादनिफ्राय लिंहरदों, बर' समाज आफादनिफ्राय लिंहरदों आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादनिफ्राय बिथांमोनहा लिंहरदों आरो जोंनि बे लिंहरनायनि उद्देश्यआनो हाबाफारिनि थांखियानो जाहैबाय जोंनि बर' हारिनि सासे दैदेनगिरि बिथाङानो जाहैबाय एनडिएफबिनि जोनोमगिरि प्रतिष्ठापक सभापति बिथां रन्जन दैमारि मानाव गेदेर रन्जन दैमारि बिथांनि दिनै 65 इयार्स जोनोम सान। बे जोनोम सानखौ बिथांनि बे गोथार जोनोम सानखौ फालिनायनि नामै दिनै बेवहाय केक हानाय आरो ममबाति सावनानै माखासे रायजो राजाफोरखौ लानानै दिनै बिथांनि जिउनि आरो देहानि गाहाम हामलायनानै बिथाङाव जोबथेसालियाव थानांनाय बिथांनि जेनाखि आयेननि गेजेराव जोबथेसालियाव थानांनाया जाहाथे थाबैनो बिथाङा उदां नख्राङाव फैनो हायो, बिथांनि जिउ देहाया जाहाथे मोजाङैनो मोजां थायो बेखौ आनान गसाइनाव आर'ज गाबनायजों लोगोसे बे हाबाफारिनि गाहाम हामलायनानै दिनै बे बिथां मानाव गेदेर रन्जन दैमारिनि 65 इयार्स गोथार जोनोम सानखौ फालिनाय जादों। बेवहाय जोङो बाहागो लादों आरो इयुनावबो बिथाङा जाहाथे जोबथेसालिनिफ्राय थाबैनो उदां जानानै मोजां जिउ मोजां देहा लानानै जोंनि समाजनि गेजेराव रायजोनि गेजेराव जाहाथे बिथाङा फैनो हायो आरो रायजोनि गेजेराव जाहाथे बिथाङा माबा मोनसे मोजां हाबा मावफैनो हायो, सेबा खालामफैनो हायो बेखौनो मिजिंथिनाय जादों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों। गोजोन्थों।